रायजोफोर गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरसोदों गोबां मानसिफोरा कमेन्ट हरसोदों नोंना भिडिअआव माथो गैया साउन्ड गैया माथो होननानै माने गोबां मानसिफोरा बुंदों बै सेटिंआव थांनानै माने बे भिडिअनि बै सेटिंआव थांनानै बै मोनसे सेटिंआव थांनानै बेनिफ्राय सेकेन्डआव जाबाय अडिअ ट्रेक ओमफ्राय बेयाव सेरदो बेयाव सेरनानै बबे मोनसेया नै बबे मोनसे इंलिश बबे मोनसेया फैदों बेनिफ्राय मा बुङो लिरदों मोनसेया इंलिश US आव लांनाङा माने इन्ड'नेसियान अरिजिनेल बे भिडिअ लांदों आरो माथोआ खोनाबाय होननाय बेखौ रावबो खालामनो हाया माला बे इउटुब कम्पानियासो खालामदों आंनि भिडिअआव आं जेनेबा आंनि भिडिअआव माथोखौ अफ खालामनाया बे माबा इउटुब कम्पानियासो खालामदों आं अफ खालामाखै आं बन्द खालामाखै माने फेसबुक कम्पानियासो इउटुब कम्पानियासो खालामदों जोंना साहा लोंदों बेयाव सिनिबो गैया संख्रिबो गैया बे गेजेराव ओमफ्राय बाजैया माब्ला फैगोन न'आव जानो हाया खैदिन थागोन नों गरम बन्द जोब्बासो फैगोन वाव नंगौ गरम बन्द थाखाय न'आव थांदों नों बे साहा गोजाखौ लोंनानै माबायदि मोनदों गाहाम मोनदों ना हामा मोनदों बिराद मोजां नांदों दे मोजां नांदों ना मोनदों बिराद मोजां नांदों मोनदों नांदों रे ओमफ्राय नोंसोरनिया बे साप्लाइ गोसोमखौ मा मोनो जोङो बायो रे दखाननिफ्राय बायो पेकेट बायो रे बहाबाफोर फेक्टरि दङ नामा पेक्टरि फेक्टरि साप्लाइ